थांनाय सालकिसो सिगां बीजेपीनि कायसा कतर लोगोगुथुम बान्दाबो हाकतर हापांनि होम मिनिस्टार बरमगोनां अमित शाह जंबरनि ककपिना फाइमानि हास्तेबो आसलत जंबरी आवेमं ख्लाइना फाइथानि बरमगोनां होम मिनिस्टार अमित शाह कक्साना थागै सामानि बस्कानि केरं ककसाबनि जंबरीबो बीजेपी नेंगै मंत्री अग्रनि मोखां तंनाय प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह हिनै कहकर जाता हूं एक 5 साल माणिक भाई के नेतृत्व को दे दीजिए। मोदी जी के नेतृत्व में हमारी डबल इंजन सरकार त्रिपुरा को छोटे राज्य में सबसे समृद्ध राज्य बनाएगी, सबसे समृद्ध राज्य बनाएगी। आरोनो सराय सरायका बीजेपी रक बुसुक जरातै तिप्रासनो हामजाक बुसुक जरातै तिप्रासकनि हामग्रायनाय बेलेवारा जने ककंका जनजाति मोर्चानि गै सामं तांगै तंनाय आदंरकबो बस्कानि चंबारिबो खरकसया खरकसाले तिप्रासानो मंत्री अग्रनि मोखां मानसेनाय हिनै फियाबा बीजेपी रक गोजाम हापां चाय थानाय रंनि हाइकिनो गुबुनि बसुंनि बरकनो मोखां रिबुइ तिप्रासा मंत्री अग्रा ख्लायनानि सेमनि RINA नाइलिया बीजेपी बदल गोबांमा तिप्रासा लुकुक आदं दंगो फियाबा गुबुनि बसुंनो मंत्री अग्रनि आसुथायो आसुरनो नायै जनजातिनि आदंरक ललिपप चारिवि रिजाखा अरनो सराय सरायका बुबाग्रा साबुनि बागै तामुनि बागै चिनि साजन चिनि नायकलफानि कक सावितं सालब्रुम जयावै तामुनि बागै बुबाग्रा पाइथाक जबा ग्रेटार त्रिपुरानि जबा खाइ तं नांखना हाके लुकुरक नरकनो वानसुकदि साबो दफानि बागै कक सावितं साबो लुकुरकनो हामजाक साबो हानि बसारकनो हामजाक साबो हामग्रायनाय